पावाराव दं गभर्नमेन्ट सालायगासिनो थाखा फैसा गारि घोड़ा दंजोबो दा बेबादि पावाराव थाखानाय आरो दैदेनगिरिबो बेनो बेबादि पावाराव थाखानाय दोलोखौ गारनानै पावार गैयै दोलोआव बिपिएफआव हाबफैदों। सान्थि सुक्तिनि गेजेरजों बिथांमोना मोनसे सान्थि परिबेस लाबोनानै सोलायनायखौ लुबैदोंमोन, नाथाय दिनैनि समाव लाथिख'। दिपेन बर' सारा एबसुखौ बखिनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै मिडियानि गेजेरजों बिथाङा बुंदों। मानि थाखाय बिथाङा एबसुखौ बखिग्राफोरखौ मिडियानि गेजेरजों साबधान होनो गोनां जाखो, बुंनो गोनां जाखो? स' दिनै बेफोर गासिखौबो लानानै थरलि गुसुंब्लाबो भिडिअ क्लिप सोनानै सावरायलांगोन। हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां। स' मैया क'क्राझार जिल्ला बिपिएफनि मोनसे फुरा वार्कार्स मिट जानानै थांबाय। बेवहाय जोङो नुनो मोन्दों लोब वार्कारफोर फैदों। अनेक गांखंनि अनेक वार्कार, अनेक सेलनि अनेक वार्कार आरो हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय जोङो खोनानो मोन्दों, गुबुन दैदेनगिरिनि खुगानिफ्राय खोनानो मोन्दों जे बेवहाय 80% वार्कार। अब्ला मैयानि बे हिउज वार्कार जमा जाहैनाय बे हाबाफारियाव प्राइमारिनिफ्राय लानानै जिल्लासिमनि बे वार्कार मिटआव गोबां सुबुंफोरखौ वार्कारफोरखौ जों नुनो मोन्दों। आरो थारैनो सिन्था खालामनो गोनाङा बेवहाय जुदि एथ' बुरजा एबभ 50,000 सुबुंफोरनि गेजेराव अनलि जुदि वार्कारफोरल'बा 20%आ जुदि पाब्लिकब्ला होमब्ला वार्कार्सफ्रानो क'क्राझार जिल्लायाव बेसेब्ला होमबा मोनसे मास गेदारिं पाब्लिकनि मोनसे गेदारिं प्रग्राम लानांगौबा क'क्राझार जिल्लायाव माबायदि गोदौगोन साननानै नायदो आरो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो। लोगोसे आंनि आर'जआ बेनो, मोनफ्रोमबो खेथ्रआव राजनितिकआव दिनै बादिनांलायनाय थानाय जादों। 3000 जन सोयोबा सोरबा 36 जन सोगोन, सोरबा 2000 जन सोयोबा सोरबा 2700 जन सोगोन, बिदि जादों नालाय। ओंखायनो क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि सिम आंनि मोनसे आर'ज, नोंथांमोनाबो बेबादि हिउज मोनसे मास गेदारिं, पाब्लिक गेदारिं बा वार्कार्स मिट लानानै दिन्थि, अब्लासो जों बुजिगोन ना पाब्लिकफ्रा सोर माबादि स्ट्रं। आरो दिनैनि समाव पावाराव थानाय सासे दैदेनगिरिया पावार थाखा फैसाखौ गारनानैनो सान्थि सुक्तिनि गेजेरजों मोननाय बे बिटिआर गभर्नमेन्टआव थाखानाय दोलोखौनो गारनानै दिनै पावार गैयै बिपिएफ, सरकार दायै बिपिएफ, गभर्नमेन्ट सालायै बिपिएफ पार्टियाव जइन जाफैदों लिअ' बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा मिडियानि गेजेरजों मा बुंदों रन्जन दैमारि सारखौ लानानै, बेखौ जोबनाय फारसे हैगोन आङो। बेनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा दिनै मानो एबसुखौ बखिग्राफोरखौ सांग्रांथि होनो गोनां जादों, जोनोमनिफ्राय मा मावबोखो मा मावबोआखै, बेखौ लानानै बिथाङा बुंदों। नोंगौ, सैथो। दुलाराय बर' फरायसा आफादाथ' मोनसे फ्रिदम इन्डिपेन्डेन्ट मोनसे बयनिबो आंगो अर्गानाइजेसन, बर'नि मोनसे निउट्रेल अर्गानाइजेसन। बेवहाय दिनै जों नुनो मोननाया बुंग्राबो थाखायो। दा निउट्रेल आफाद हिसाबै गावबागाव खामानिखौल' मावलांबाय थाबानो जायो आरो हारिनि थैस' थांस'नि थामोनथानि फारसे खामानि मावग्रा हिसाबै नाङाखौथ' होना, बयबो नांगौ जायो। नाथाय खामानिखौ माव आरो मावोबा बयनिबो थाखाय, खारन बे मोनसे निउट्रेल अर्गानाइजेसन। बेनिफ्राय कमेन्ट्सआव नोंथांमोना फोरमायहरदो। खुंथायाव गैयै बिपिएफ हानजाजों जइन फैबाय, मा जाहोननि थाखाय बिपिएफआव हाबफैखो?
ओके गिबियावनो आङो नोंथांमोनखौ बे निउस चेनेलनि थ्रुयै मोनसे मेसेजखौ पाठायनो सानदों जोंनि रायजो राजा बिथांमोननो जोङो जाहैबाय दानिल' नांनाय मानसि नङा जोङो पार्टियाव थानानै जों नांबोदोंमोन नांनानै संगठनाव थानानै नांबोनायजों लोगोसे जोङो ससियेल वर्कार जानानै बड' पिपल कमिटि फर पिस इनिशिएटिभनि अर्गानाइजिं सेक्रेटारि काउन्सिलनिमोन आङो बेनिफ्राय आं मावबोबाय थानानै जोङो मोनसे सिमां दंमोन जे जोंनि गोबां लोगोफ्रानो जिउ दान बावदों गावथारजादों बुथारजादों थैजोबदों बे सिमाङानो जाहैबाय जोङो आलादा हादर गोजोन रायजो खुंनो थाखाय नाथाय जोङो जेलानाखि हांख्रायजानाय टाइमफ्राव लिंहरनाय टाइमफ्राव सान्थि आखद गोजोननाय समावहाय जेलानाखि जोंखौ लिंहरबाय जोंनि दैदेनगिरिफोरखौ गासैबो फैजोबनानै आवगायनानै जोङो सान्थि आखदखौ जों खालामदोंमोन बिनि थांखियानो जाहैबाय सान्थि आखद खालामनायनि थांखियानो जाहैबाय जों बयबो जे जाहाथे गावबागाव जायगायाव गावबागाव न'आव थानानै जोङो सान्थियैनो मोजां मावना जालांनो हाथों होननानैहाय साख्रि बाख्रि एबा माबा मोनसे लाइभलिहुडनि थाखाय जोङो सास्टेनेबल गावखौ खालामनो थाखाय जोङो बेखौ मावनो थाखाय जों टारगेट लादोंमोन नाथाय जेलानाखि UPPL नङा जेरावहाय नोंहा आबसु UBO आरो नोङो NDFP मोनब्रै फेक्सन जेला आकर्ड जादों आकर्ड जानायाव जेला जों आकर्डनि जिथु दफाफोरखौ नुदों बेवहाय जोंहा मोनसे गोजोननाय गैयि जादों दे हिनियास एन्ड नन हिनियास क्राइमखौ लानानै जोंनि जिथु NDFP जेसेबांनाखि बिथांमोना जेलाव जानानै थादों बिथांमोननि गनायनि राहा लामाखौ जों नुवाखै बिनिखायनो जों गोजोननाय गैयि जादों भिडिअखौ एसेखिनियाव दोनथ'बाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल